गोजोनै थांनो हायो। आं बेखौनो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम गोसो गोरबोजों खावलायहरनानै नै दिनैनि आंनि नैबे जिहेथु नारि खेवनाय हाबाफारि, आं बेखौ गिबियाव मावग्रोनोसै। बेनि उनावहाय दान सारनाय हाबाफारिखौ आङो मावनो होननानै आङो आखायाव लानाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर। दे खुलुमबाय। खर'आव बेखौ थिखांना हो नोंथाङा बेखौ रुजुनदो। जिखौ आगार दे, जिखौ आगार। दे दे ओरैहाय सान्थिखौ सारना होफै दे। नोङो गोरो बेयाव जागोन दे, जेबो नङा। खननै जाबायना? खननै, खननै, खनथाम। खनब्रै, खनबा, सयबार बारा, सयबार, सयबार जाबाय दे, सयबार जाबाय। एबार सातबार, सातबार दे। दाना बिथाङा बेखौ दोनफिनदो लाइजौआव, फोरलाय बाबु नोङो। गयखौ दोनदो। रायजो राजाफ्रा गासिबो हौवाफोर रायजोफोर दानखौ सारनाय जासिगोन। नोंथाङा आं बुंबाथाय सारबाय थाबानो जाबाय आरो, आं बुंना होबाय थागोन। आं बुंबाथाय नोङो सारबाय थाबानो जाबाय। आं खिथाग्रोनो, फार्स्टआवहाय सानजाहा सारनांगोन, बिनि उनावहाय साहा, बिनि उनावहाय सोनाबहा, बिनि उनावहाय खोलाहा, लास्टआव लास्टनि गेजेर। दायो बिथाङा फार्स्ट बाराव सानजाहा सारहरदो।